Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दायो नै मोनाबिलिनि सम, ओमफ्राय दिनैहाय जोंहा लकेल दाउ न'नि नै लाखागासिनो आं आखायाव हमनानै दिनै जानो नागिरदों आरोना बेखौ नै। ओमफ्राय न'आव रावबो बुथारग्राबो गैया, गोदाग्राबो गैया जोंहा न'आव दायो रावबो। ओमफ्राय आरो दंबाबो बुथारखाया रावबो। ओमफ्राय दा बिनिखायनो जोङो खाथिनि सकआव थांनानै बेखौ गोदानानै लायनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नायलांदों नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ। बिराद गोबावनि उनाव दिनैसो न'नि लकेल दाउ जायांदों, नङाबा बांसिनानो बायना लाबोनाय जायो आरोना, बिदिनो लकेलबाबो ओमफ्राय बयलार बिदि जानाय जायो आरोना। ओमफ्राय न'निखौ अननानैनो जानाय जायामोन, ओमफ्राय दिनैहाय जानो नागिरबाय आरोना मासे। नायलांदो ब्लगखौ जोबजासिम। बे फट' लादो आंखौ दाउजो। खेबनाङा आंखौ दे। मम' जालांसै जों मम'। दे जादो होमबा। खोमसिसिम नुदोना ना? ओमफ्राय नै लोगोफोर दायो संगासिनो दङ दाउखौ। ओमफ्राय दै हरदों आरोना दासो एवफ्रामनानै। बे दैया गोबाङैनो राननांगोन नामा? दिनै हायनाय खनसे नायनो। बारा कालार नुवाखै, इयाव मबाइलाव बारा कालार नुवाखै होनदों। एसे माने बुरजायैनो राननांगोन ना इयो। उपाय गैयाहाय लोगोफोर। ओमफ्राय माबा गेसबो जोबनानै दङ, अरदाबावसो संगासिनो दङ बाहेराव। ओमफ्राय नै माखासेया खावथं खावथं जनानै दङ मबाइल नायगासिनो। हायाव संनाय, हायाव दोननानैनो खुरनाय नामा दिनैनिया? माबा हायाव संनायलायनो आब' अरदाबाव संनाय होननाया। सोर सोर साब्रैनि खुरखो? नों जाथ'वा? ओंख्रिलाय मालाथो एवनायमोन ना गोरानखौ? मोनाखैना? मोनासै? गेस जोबना होनानै बरबाद। ना गोरानाबो मोनासै। फुङाव गोथाव जायो। बेदर गैयाबाबो रोसिखौनो जानो गोथाव मोनजायो माथो फुङावसो। जानोसै दाना लोगोफोर। एसे गुदुं। बोरैबा तेलमा तेलमासो मोनदों भिडिअ'आव। माबायदि जादों? गोथाव जादोंना जायाखै? संख्रि एसे आंनो हरलाय। बानलु नांगोना नाङा नोंसोरनोलाय? बानलु फिसा। जाया गारा बोरै गोरलै होनखो गोरलै नङा माथो। जारिजोंसो जानो मोननांगौमोन बेखौ। आलुजोंबो मोजाङानो जादों, बारा बया जायाखै। गुड मर्निं एभ्रिवान। ओमफ्राय आंना माने भिडिअ'आनो एखे टाइपनि जागासिनो आरोना, सानफ्रामबो हराव एसे लानानै फुङावसो लाफिननाय जायो आरोना। ओमफ्राय नै दा सोरांलायबाय,
आङो दिनै फुंजानिनो थाइजौ नुबाय आरोना इसिङाव हाबग्रा हाबग्रि आं दुगैखांनाल' फैदों दायो ओमफ्राय आं थाइजौखौनो जानो सानबाय आरोना गोखै जानो लुगैदोंमोन खिन्थु गोखै जानाय नङा बायदि मोनदों आं बेखौ थाइजौनि सिजन गैलाना दायो ओमफ्राय बांसिनानो थाइजौखौ लाबोबाथाय माने गोदैसो मोनो आङो ओमफ्राय जानोसै आं बेखौ गोखैथ' जाखानाय नङा बेयो गोदैसो जाखागोन मोदोमखाबाय गोदैनो बानलु एसे थुफ्लेनोसै जानोसै ओमफ्राय सोर ओंखामजों थाइजौ जायो खोन्थाहरलाय जोंहानि आइया बिराद मोजां मोनो ओंखामजों थाइजौ जानो बानलु थाइनै थुफ्लेनोसै बानलु फिसा फिसाना न'नि बिराद गोसा बेरे फुंजानि थाइजौ जानोसै आं दिनै गोखैसो जागौमोन आं मोनबाथ' ओमफ्राय गोखै गैयाना दा थाइजौआखौनो जासाबनोसै आरो बेजे दङ एसे ओंखायनो बारा ओंखारासै नै गोदैसो गोखैसो जानो लुगैदोंमोन आं जाखांबाय ओमफ्राय लोगोफोर थाइजौआथ' जाखांबाय दायो ओमफ्राय दा आरो आङो अरदाबाव अर जरायनांसिगोन आरोना मानो होनबा गेसा जोब्बायना जोंहाना ओमफ्राय रावबो लायनोनो सोलाबाखै नै बाबायाबो सोलाबाखै हासबेन्डआबो सोलाबाखै मा उपाय दा आंनो खस्थ' खालामनांसिगोन आरोना अरदाबाव अर जरायनो बाथारदोंमोन आङो जरायनोसै संहैनांसिगोन दायो ओंख्रिखौ मा संनाय जायो नायनोसै ओंखामखौ जानग्रोनानै हैनोसै आङो ओंख्रिखौ दिनैथ' जोंना सनिबार बाजार ना आइमोना बाबामोना बेदरफोरबो लाबोनो हानाय बाजाराव थांदों बिसोरो नायनोसै ओंखामखौ संना दोनहैग्रोनोसै आङो खानाय सानाय हवाखै आं दिनै जेबो नै